खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननो ओरैबायदि खोथा खोन्थानो फैदों दाहाय सासे बर' इउटुबारा ओरैबायदि सासे सिख्लाजोंहाय फान्दाय जानानै दङ। नोंथांमोना खोनायोब्ला आसरित मोनगोन आरो नोंथांमोना सोंगोनबो बियो सोर आरो बे सिख्लाया बबेनि बहानि बेफोरबायदि सोंनो हागौ। बेनिखायनो आङो नोंथांमोननो काहिनिखौहाय बिजिरनानै खिन्थानो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांगोन एबा खोनासंलांगोन होननानैहाय नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय। दा बियो सोर आङो नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ। जेब्ला जोङो उन्दै सममोन 2000 बोसोरनि सिगां जोंनि बर' हौवाफ्रासो हिन्जाव सानै लानानै गंनै न'खर सालायनायखौ नुनो मोनोमोन। नाथाय दिनैनि दिनावहाय सासे हिन्जावाबो सानै हौवा लानानै गंनै न'खर सालायग्रा जाबाय नैबे सोलिबाय थानाय जुगावहाय। थिग बेबायदिनो फिसाय गोनांफ्राबो हिन्जाव गोनांफ्राबो बेफोरबायदिनो सानै हिन्जाव लानानै सोलिनाय सानै फिसाय लानानै सोलिनाय बेफोरबायदि गोबां दङसै आरो जोङो नुबायबो दङ नैबे दानि दिनावहाय। थिग बेबायदिनो दा सिख्लाफोरनि दिनावबो सासे बयफ्रेन्डजों जाया, बेनिखायनो सानै साथाम मोजां मोनो दानि दिनाव सिख्लाफ्राबो सेंग्राफ्राबो नैबे समावहाय। दा बेफोरबायदि मोजां मोनलायनायाव गोग्लैनानैहाय सासे इउटुबारा ओरैबायदि फासिनांबाय। काहिनिया ओरैबायदि लोगोफोर, दा बे सिख्लाने गावनि सिगांनि मोजां मोननाय अलरेडि दंखायो। ओमफ्राय बे दंखायोआवबो बियो सासे इउटुबारखौ मोजां मोनबावबाय। बे इउटुबारनि मुङानो जाहैबाय, जोङो इउटुबावहाय नायोब्ला बिथांखौ गुमा फाग्ला होननानै सिनायो। नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा गुमा फाग्ला बिथाङा ओरैबायदि बे सिख्लाजोंहाय फासायजादों। बे सिख्लाया गावनि गोसो थोनाय थासेयावबो गुमा फाग्लाजों मोजां मोनलायनानैहाय खलाव बिजि नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ दा गोसो थोलायनायनि मेन्टेलिखौथ'। बांद्राय बिजि मोनबाय थायोब्ला दों थांनानै मबाइल देख्रुबहैनायबो सर' दङ। दा बेबायदिनो बिथांमोनजोंबो जादों आरो बे गुमा फाग्लाजोंबो बिदिनो जादों। दा बिथाङाबो सानाखैमोनदि बे सिख्लाने गुबुन मोजां मोननाय दंबावो। नाथाय दा मिथिनो मोनबाय अलरेडि बे सिख्लाने मोजां मोननाय दङ। ओमफ्राय दा फनाव बिजि मोनबाय थानायखाय गुमा फाग्लानिबो एसे गोरोन्थि जालांदों। थांनानैहाय बे सिख्लानि मबाइलखौहाय देख्रुबना गारबोदों जाहैदों गुमा फाग्लाया जोंनिया। ओमफ्राय रागाजों मबाइला देख्रुबफ्रांबाय नालाय दाने मबाइलखौहाय गावनिखौनो जासिबाय गुमा फाग्लाया। बेखौबो नाङा, बेखौ लायाब्ला बे मबाइलखौनो आङो बानायनानै होनोसै, बेखौबो नाङा, फैसा नांगौ। माने फैसा डिमान्ड खालामगासिनो। ब्लेकमेल सिस्टेम, ब्लेकमेलानो बुंजायो बेखौहाय, ब्लेकमेल खालामनाय। नाथाय मबाइला डिसप्लेल' थांदों। आं नोंथांनो स्क्रिनशट देखायनि। मबाइला डिसप्लेल' थांदों दे, ओमफ्राय बेखौहाय डिसप्ले गोदान होनानै होनोसै होनबाय, नैबेखौबो मानिया। ओमफ्राय गावनि मबाइलखौबो जासिबाय, नैबेखौबो मानिया। माने बेनो थाखा नांगौ। बियो जाहैबाय ब्लेकमेल सिस्टेम। आरो खोनानो मोननाय बायदिब्ला बिनि बयफ्रेन्डआबो लोगो लानानै बेजों दाबिफानो जाहैदों। दा नोंथांमोना बेफोरखौहाय दिल्लीयावसो नुबाय थायोमोन। गाज्रि फट' खेबनानै, गाज्रि पिकचार खेबनानैहाय हिन्जावफ्रा हौवाफोरखौ ब्लेकमेल खालामनाय, थाखा दाबिनाय दिल्ली हरै सोनाबावसो नुनो मोनो। नाथाय जोंनि बर'आवबो जानो थांगासिनो दं नै। दायो गुमा फाग्लाया गाव मबाइलखौ देख्रुबफ्रांनायनि थाखाय गावनि मबाइल जासिबाय आरो बेखौ नाङा होनबाय। बेखौ नाङा होनबाय नालाय बे गावनि मबाइलखौनो डिसप्ले गोदान सोनानै होनोसै होनबाय। नैबेखौबो नाङा, फैसा नांगौ, फैसा, खालि फैसा नांगौ। दा बे फैसाखौनो होसोबोयै गुमा फाग्लानि न'नि गांसोआ मोनलायबाय जाहैदों सानफ्रामबो। आरो गुमा फाग्लाया सप्तासे नेथ'नोबो थिनबाय, आं फैसाखौनो हरनायसै होननानैहाय। बेखौबो मानिया, दानो नांथारगौ। होसोबोयै गांसो मोनलायबाय जाहैदों लामायानो। ओरैबायदि, आंथ' बेखौ डाइरेक्टलि बुङो बियो ब्लेकमेल मोनसे। डाइरेक्टलि सिखाव खावनो हायैनि जुनाव बेखौ मावनाय जादों। आरो बेबो एसे गोरोन्थि मावना लाबायना गुमा फाग्लायाबो। दा बिसोरनो टेल जाबाय बेफोरबायदि खालामनोहाय। आरो दा निउसाव होनो नागिरदों, निउसाव होब्ला केस होगोननो, केस, गुमा फाग्लाखौ केस होगोन। दा बिनि बिसय गुमा फाग्लाया आंखौ फोरमायनाय बायदिब्ला नैबे समावहाय बियो गावनि मबाइलखौनो फाननानैहाय बे सिख्लानो फैसाखौ हरसिगोन होननानैहाय बुंदों। आरो दा बियो गावनि इउटुब चेनेलावहाय एक्टिभ थाथ'नो हानाय नंले, भिडिअ लाबोथ'नो हानाय नंले। नैबेखौनो आंखौ एसे फोरमायफानो थिनदों। दा आङो बिथांनि जानानैहाय फोरमायनानै होबाय नोंथांमोननो। दा बिथांनिथ' न'खरा एसेबां मोजां नङा जोंनि बायदिनो। जों जेरै बिथाङाबो बेरै खामला हाजिरा मावनानैसो जायो न'खरावहाय। इसिबां थोजासेनि नङा न'खरफ्रावहाय। दा बैनि थाखायनो दा बियो गावनि मबाइलखौ फाननानैब्लाबो बे सिख्लानो हरसिगोन। दा बे काहिनियानो आरो। बे सिख्लाखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदों जानो हागौ। बिनि बयफ्रेन्डनि गामिनि मुंखौहाय मंगलियान गोलैयो होन्दों, बिजिनि मंगलियान। ओमफ्राय बे सिख्लानिबो बिजिनि एरियानो गोलैयो होनना बुंदों। आङो नामफोरखौहाय खारिथ'ले, गोनां जायोब्ला नोंथांमोननो उनाव दिन्थिगोन।
दङ आंनावबो आं नायखांबाय दहयनो मानसिखौ नायनानै एसे खांखिनि जात बायदि नुयो आरो बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ श' खालामनानै होलांनो गोसो जादों जायनाखि दा हस्पिटालाव एडमिट दङ नोंथांमोना बेखौ बयबो मिथिखागौ बे मास मोननै सिगां बै समावहाय जिसैया सुमफ्रामारि सारआ बिथांनो अनसुंथाइ होनानैहाय बिथांखौहाय सिलिगुरियाव लांनानै फाहामथाय खालामनानै लाबोदोंमोन दा बै बिथांजोआ फिन बे बेमारजोंहाय गोग्लैसोनानै दङ दा किडनि प्रब्लेम होननानै बुंदों ओमफ्राय माखासे थै होनो गोनां जादों बैनि ससे भिडिअ क्लिप दङ आं बेखौ नोंथांमोननो लास्टआव दिन्थिलांनो आखायाव लाबाय आरो नोंथांमोना जायफ्रा बिथांनो दान होनो गोसो दं गोसो गुदुं नोंथांमोना बिथांनि एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन बे एकाउन्ट नाम्बारानो जाहैबाय बिथांजोनि फिसायनि दैथुन बसुमतारी आरो बिनि बिसियानो जाबाय जाय बेमारि बिथांजोआ रुपाथि बसुमतारी दा बिथाङा थुक्राझार हस्पिटालाव दङ होननानैहाय आङो मिथिनो मोननाय जादों बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायो बिसिनियावबो दा ओरैबायदि अबस्था गैयै न'खर ओरैबायदि गोग्लैसोनाय न'खर दा मुलि दावालि होनो थाखाय मुलि दावालि बायनो थाखाय ओरैबायदि प्रब्लेम जानानै दं दा नोंथांमोना जायनाखि बे भिडिअ क्लिपाव नुगोन थै होबाय थानाय नोंथांमोना दहाय सिगाङावबो एसे नुदों बे थैया दा रायजो राजाफोरनि अनसुंथाइ होनायनिजोंसो बे थैखौहाय सोनो हादों होननानैहाय आंनोहाय सासे व्यक्तिया फोरमायहरदों दा जायफ्रानाखि बिथांनो हेफाजाब होबाय बिथांखौ अनसायहरबाय बैसोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थायो नोंथांमोननो आंनिफ्राय आर'ज बिनो नोंथांमोना गरसे हरनायाव इसोरा नोंथांमोननो गरनै जगायनानै होथों आङो बेखौनो इसोरनिफ्राय आर'ज खालामो नोंथांमोना दाबो बिथांजोनो हरनो हागोन दा बिथांजोआ दासिमबो मोजाङाव फैयाखै दाबो थैल' सोनो हादों आरो नोंथांमोना दासिमबो जुदि हरनो गोसो दं गोसो गुदुं हरनो हागोन बिथांजोनो दासिमबो रांनि आंखालानो जोबाखै आङो बेखौ लास्टआवहाय बुंनानै गालाङो आंखौथ' जेबो बुङाखै बेफोरबायदि डनेसन बायदिसिना खालामो नाथाय बिसिनि न'खरनि हालोदखौ नायनानै आंबो मिथिगौ बेफोरबायदि बेमार जायोला बै समाव आंबो हालाय हाफाय जादोंमोन बिनि थाखायनो आङो बेखौहाय आंनि पकेटनिफ्राय हरनो हायाब्लाबो हयथ' रायजो राजाफ्रा गरसे गरनै हरो खोमा साननानै नैबेखौहाय आङो बुंफानानै होलांनाय जाबाय आरो नोंथांमोना जुदि नोंथांमोना दान हरो आरो नोंथांमोना गावसिनि मुंखौ मेनसन खालामजानो लुबैदों आंनोहाय WhatsAppआव हरनो हागोन नोंथांमोननि बे डनेसन खालामनाय स्क्रिनशटखौहाय आरो नोंथांमोना दा सम मा मावनानै दङ बेखौबो लिरफानानै हरनो हागोन आङो बेखौहाय भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायगोन बयनिबो सिगाङावहाय आरो नोंथांमोना बे बेमारिखौ खबर लानो गोसो जादों सुलाद लानो गोसो जादों नोंथांमोना बे डिसक्रिपसननिफ्राय नम्बर लानानैहाय सोंहरनो हागोन आरो खबर लानो हागोन दा आङो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनोहाय एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायलांनो हासिगोन